खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे खाथिनि बेलनि नटिफिकेसनखौबो अन खालामनानै ला, मानोना आं नोंथांमोननि थाखाय गावनि बर' रावजोंनो गोबां डिजाइन काटिं खालामनानै भिडिअ होनो नाजाबाय थागोन। फैदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै।